खोनासं आर इउटुब चैनल साइकेट्रिक जुदि प्रब्लेम जादोंब्ला हेल्प नांगौब्ला अवश्य आंखौ जगाजग खालाम। निथिं एमजेखौहाय बिब' जग्रा बा बिब' लाग्रा बिब'जों दुम बेरे बेरे हाबा जाग्रा बिब'जों बैदि हाबा जाखांनानै माबाग्रा माबालायग्रा बिदि होननो हायो आरोखि ना दा इनिथिं एमजेखौहाय निस्सय नोंथांमोना मा मुं दोननो सानो इनिथिं एमजे ब्रादारखौहाय सारखौहाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायलायबानो जाबाय। दा आंथ' दोननो सानो जेनेबा बिब' लाग्रा बा बिब' जग्रा बिब'जों ओरै माबाग्रा आरो माबालायग्रा आरो ना बिदि आं नाम दोननो सानो बिब' लाग्रा बिब' लाग्रा दोनबाय आङो इनिथिं एमजे इनिथिं एमजे ब्रादारनि नामखौ आरोना। खोनासं आर इउटुब चैनल नोंथांनि जुदि खर'आ एसे क्रेकब्ला बा मेन्टेलि हेल्थ इशू दंब्ला साइकेट्रिक जुदि इशू दङब्ला आंखौहाय जगाजग खालामनो हानाय निमहान्स बादि हस्पिटालावहाय आं नोंथांखौहाय थिनहरनोहाय बेबस्था खालामनो हागौ दै। आंनि साननायाव जायहा मेन्टेलि फिट एन्ड हेल्थि थायो बेफोरबादि मानसिफोरा बेफोरबादि गाज्रि बा माने मैला गन्दा बेफोरबादि गुन्डा लुच्चानि भाषा रायनो हाया मिथिनानै ला। बेफोरबादि मानसिफोरखौहाय जोङो मेडिकेल टार्मावहाय जोङो मेन्टेलि हेल्थ इलनेस होननानैहाय जोङो बुङो दै। नोंथांनोबो मेन्टेलि इलनेस दङ होननानैहाय आं सानो। गिबियावनो खुलुमबाय नायगिरिफोर, दिनै आङो मोनसे ओरैबादि दुखु नांथाव मोनसे आं खौरां नोंथांमोननिसिम आङो बिसयखौ आङो डिसकास खालामनो होननानै आङो फैबाय। बेनो जाहैबाय जाय आसामावनि आर चिरां इउटुब चेनेल बिथाङा दिनै जोंखौ एनिथिं एमजे आरो आंखौ आंनि बिसयखौ लानानै ओरैबादि मोनसे गाज्रि कन्टेन्ट माने नायनानै जास्ट आंनि खुगानिफ्राय बुंनो थाखाय जेबो राव गैया। रायजोफोर दिनै सासे मानसिया बेसेबांसिम गिरा हुआ जानो हागौ जे सासे मानसिनि हौवा हिन्जाव बा रिलेसनखौ लानानै एसेबां गाज्रि राव रायनो हागौ। आरे बाबा सासे मानसिनि गुनैहाय मा जोंनि बड' समाजानो पुरा बड' समाजानो गाज्रि नुजानोसै नामा? रायजोफोर नोंथांमोना आंनो दिनैहाय खोथाहर कमेन्ट्स खालामनानै बिराद दुखु मोनदों। जों वेस्ट बेंगल बादि जायगायाव थानानै जायफ्रा नेपाल बादि जायगायाव थायो जायफ्रा गुबुन गुबुन स्टेटनाव थायो जोंनि संख्याया एसेबां वर्ल्डआवहाय जों जुदि नायनो थाङोब्ला गुबुन हारिफोरनि गेजेराव जोंहा बेटुकुनि आरो जोंथ' गुबुन हारिफोरनि गेजेराव जों उन्दैनिफ्राय देरनानैहाय जोङो दा फैबाय। थ' जोंनि बड' समाजखौ दाबोनो जों जेब्ला बुङो जोङो बड' हारि होननानैहाय जोंनि बड' हारिखौनो सिनाया। अब्ला दिनै जोंनि बर' जातिया ससियेलि जेब्ला जोङो एक्टिभ जाफैयो जेब्ला माने माबा मोनसे जोङो कन्टेन्ट बा बिसयखौ लानानै जों गावखौहाय एक्सप'ज खालामनो फैयोब्ला जोंनि समाजा माबोरै जानांगौ? दिनै जोङो गावनि रोंगौथि गावनि मोजां गियानखौ जोङो लाबोनांगौ दं। समाजाव माबा मोनसे नोंथाङा मावनो गोसोब्ला समाजखौ गुबुंले जानायनिफ्राय हमथानो थाखायसो मोजां खामानिखौ मावनांगौ। किन्तु दिनैहाय सासे मानसिनि जिबनखौ लानानै नोंथाङा जे एसेबां रस्टिं खालामो नोंथांनि मा रुचि दङ? मा रुचि दङ? नोंथाङा मा गावनि गोसोआव बेबादिनो खालामनानैहाय गोजोननाय शान्ति मोनो नामा? आं नोंथांखौहाय दिनैहाय आङो जेबो रायनो थाखाय सानाखैमोन। आं जेबो रायनो थाखाय आं नोंथांखौ सिनायाबो बिथांखौ आं सिनाया माब्लाबाबो लोगोबो मोनफेराखै आरो बिथाङा मा कन्टेन्ट लानानैहाय बुङो बेखौबो आं मिथिया। दिनै ओरैबादि बिथांनि जे कन्टेन्ट बे कन्टेन्टआ गेदेर गोरलै गोबां दङ ना। गेदेर गोरलै थायो समाजावहाय बिमा बिफानि समान मा होनो बैसोनि बिमा बिफाफोर बादि बैसोनि मानसिफोर थायो, गावनि बिमा थायो, बिफा थायो, बिनानाव थायो, बिब'फोर थायो समाजावहाय। अब्ला दिनै बेफोरबादि मानसिफ्रा माबादि फिल खालामनांगौ? बिथांनि बेफोरबादि जे मोनसे गन्दा होननानै बुंजायो बेफोरबादि कन्टेन्टखौ लायनानैहाय मा रायजोफ्रा गोजोननाय मोनो नामा? बेखौथ' निस्सय गोजोननाय मोना रावबो। जाय बिमा बिफा बैसोनि बिमा बिफाफोर नायो, बिब' बिनानावफोर नायो बेसेबां गनायथाव। दिनै जे जायगायाव जोंनि बड' हारिया सिनायथियाखौनो जोङो मोना, जों सिनाय जायानो। अब्ला बेफोरबादि जायगायावहाय दिनै जोङो जुदि जोंनि बड' हारिया एसेबां गाज्रि होननानैहाय जों जुदि नुसार जायोब्ला ससियेल मिडियाफ्रावहाय
अब्ला दिनैहाय जों गाबोननि दिनावहाय जे जायगायावहाय गुबुन हारिफ्रानो बेंगिदिंना थाजोबदों जोंखौहाय सिनायनोनो मोना नुनोनो मोना जों सानजायो बेफोरबायदि जायगायाव मा जोङो गावखौहाय जों बड' होननानै परिचय लानो हागोन नामा बिसोरथ' बिसिनि माइन्डआवहाय मोनसे कनसेप्ट हाबनानै थायो जे बड' हारि माने बेफोरबादि मानो होनब्ला जों सिगांनिफ्राय नुबोखादों दा जोंनि वेस्ट बेंगल बादि जायगायावहाय गुबुन हारि मानसिफ्रा दाबोनो जोंनि आसाम होननानै बुङोब्ला आसाम जायगाखौहाय गिनाय मोनो गियो तो अब्ला दिनैहाय जोंनि बड' समाजा जुदि एसेबां गाज्रियैहाय जुदि नुजायोब्ला अब्ला बेसेबां दुखु नांथावथाव आं जास्ट डिउटिनिफ्राय फैग्रोमोना आंनो गावनि मानसिफ्रा आंखौ फन हरनानै बुंबाय खोथाबाय जे बेफोरबादि कन्टेन्ट बेसेबां दुखु नांथावथाव दिनै मा बिमा बिफानि मोखाङाव बेफोरबादि माने कन्टेन्टफोरखौ नायनानैहाय खर' दिखांनानैहाय थाबायनो हायो नामा बिथांनि बिनानाव बिमा दंना गैया आं मिथिया किन्तु हयथ'बा दं बिमा गैयाब्लालाय माबोरै बिमानि उदैनिफ्राय गवाब्लालाय माबोरै जोनोम मोनो ना अब्ला बिमाखौनो दिनै एसेब्लाबो रेसपेक्ट होनांगौ ना दिनै हिन्जाव माहारिखौ एसेब्लाबो रेसपेक्ट होनांगौ जाय हिन्जाव माहारिया नोंथांखौ जोनोम होयो बे हिन्जाव माहारिखौ एसे रेसपेक्ट खालामनांगौ एसेबां रस्टिं खालामनो हायो नामा हरावहाय हौवा हिन्जावनि गेजेराव मा जायो बेफोरखौबो बुंनो हालायनाय बेसेबां गनायथाव आं बिराद दुखु मोनदों रायजोफोर बिराद दुखु मोननानैसो आङो गोसो बायग्लिनायजोंसो आं दिनै बे भिडिअखौ बुंफैनो आङो गोनां जादों आंनि थाखाय बुंनायनि जेबो राव गैया माने बड' मानसिफोरनि गेजेरावबो एसेबां गाज्रि राव रायनो हाग्रा मानसिफोर दं होननानै आं मिथिफेरामोन रायजोफोर दासो आङो जे ससियेल मिडियायाव फैनानै आङो मिथिनो मोनबाय जे जोंनि समाजनि गेजेरावबो बे साफा सानै मानसिनि गेजेरजोंनो जोंनि बड' समाजा एसेबां गुबुंले जादोंना नोंथांमोना मा बुङो रायजोफोर कमेन्ट्स खालामनानै खोन्थानो हागोन आरो आंनि बे इउटुब चेनेलावहाय फैनायनि मेन कारनानो आङो जास्ट ओरैनो आं फैयाखै आं समाजनि थाखायहाय मोनसे आं साननानैहायसो आं फैदों सिगांहाय ओरैनो एफा एनै आङो बानायजेनदोंमोन बेबायदिनो आङो मेडिकेल टिप्सफोरखौ लानानै मेडिकेल हेल्थनि किछु आङो बिषयफोरखौ लानानै आङो डिसकास खालामोमोन गुबुन भाषायावहाय किन्तु जेब्लानिफ्राय आङो आसामाव थांनानै बिथां एनिथिं एमजेआ इन्ट्रडिउस खालामना होदों आङो चेष्टा खालामो प्रत्येक बार गावनि हारिनि थाखाय माबा मोनसे आङो माने गोनां माबा मोनसे आं कन्टेन्टफोरखौ लाबोनो हानाय नामा समावहाय आङो गावनि पार्सनेल ब्लगफोरखौ लाबोयो समावहाय आङो मेडिकेल हेल्थनि सोमोन्दै आङो किछु जिनिसफोरखौ आं बुङो अब्ला रायजोफोर दिनैहाय जोंनि बड' समाजावहाय बे साफा सानै मानसिनि बेफोरबायदि बुंनायजोंनो जों जुदि जोंनि गोसोआवहाय जोङो डिसकारेज जुदि जोङो मोनोब्ला बेसेबां लाजिथावथावना जे हाजबेन्ड एन्ड वाइफनि रिलेशनखौहाय एसेबां गाज्रियैहाय बुंनाय बेसेबां मोजां मोनथाव रायजोफोर बिमा बिफाफोर नायो मा एसेबो लाजिनाय गैया नामा लाजिनाय गिनाय होननाय जिनिसानो गैया नामा साननानै नाय ओमफ्रायहाय लोगोफोर कमेन्ट्स हरदो आंखौहाय खोन्थादो जेन' आंबो गोसोआवहाय गोजोननाय मोनो गोजोन्थों